असामताइनि बोनास रिनानि बागै सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिलावनो मोताइनि बोनास रिजाकनाय जत सेबक खलायनाय रगनो एदनि जरावो थुरुक बर्षनि सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाखा आबो हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाकनाय थांनाय बिसुवा बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवाके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा असामताइनि बोनास रिनानि बागै सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिलावनो मोताइनि बोनास रिजाकनाय जत सेबक खलायनाय रगनो एदनि जरावो थुरुक बर्षनि सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाखा आबो हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाकनाय थांनाय बिसुवा बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवाके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा असामताइनि बोनास रिनानि बागै सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिलावनो मोताइनि बोनास रिजाकनाय जत सेबक खलायनाय रगनो एदनि जरावो थुरुक बर्षनि सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाखा आबो हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाकनाय थांनाय बिसुवा बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवाके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा असामताइनि बोनास रिनानि बागै सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिलावनो मोताइनि बोनास रिजाकनाय जत सेबक खलायनाय रगनो एदनि जरावो थुरुक बर्षनि सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाखा आबो हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाकनाय थांनाय बिसुवा बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवाके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा असामताइनि बोनास रिनानि बागै सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिलावनो मोताइनि बोनास रिजाकनाय जत सेबक खलायनाय रगनो एदनि जरावो थुरुक बर्षनि सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाखा आबो हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाकनाय थांनाय बिसुवा बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवाके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा असामताइनि बोनास रिनानि बागै सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिलावनो मोताइनि बोनास रिजाकनाय जत सेबक खलायनाय रगनो एदनि जरावो थुरुक बर्षनि सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाखा आबो हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलायनाय रगनो बोनास रिजाकनाय थांनाय बिसुवा बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवाके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा
অসমতাইনি বনাস রিনানি বাগৈ सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिला वनो मताइनि बोनास रिजागनाय जत सेबक खलाइनै रग्न एदनि जराव थुरुक बर्षनि सेबक खलाइनै रग्न बोनास रिजाखा अब हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलाइनै रग्न बोनास रिजागनाय थांनाय बिसुव बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा অসমতাইনি বনাস রিনানি বাগৈ सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिला वनो मताइनि बोनास रिजागनाय जत सेबक खलाइनै रग्न एदनि जराव थुरुक बर्षनि सेबक खलाइनै रग्न बोनास रिजाखा अब हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलाइनै रग्न बोनास रिजागनाय थांनाय बिसुव बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा অসমতাইনি বনাস রিনানি বাগৈ सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिला वनो मताइनि बोनास रिजागनाय जत सेबक खलाइनै रग्न एदनि जराव थुरुक बर्षनि सेबक खलाइनै रग्न बोनास रिजाखा अब हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलाइनै रग्न बोनास रिजागनाय थांनाय बिसुव बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा অসমতাইনি বনাস রিনানি বাগৈ सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिला वनो मताइनि बोनास रिजागनाय जत सेबक खलाइनै रग्न एदनि जराव थुरुक बर्षनि सेबक खलाइनै रग्न बोनास रिजाखा अब हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलाइनै रग्न बोनास रिजागनाय थांनाय बिसुव बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा অসমতাইনি বনাস রিনানি বাগৈ सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिला वनो मताइनि बोनास रिजागनाय जत सेबक खलाइनै रग्न एदनि जराव थुरुक बर्षनि सेबक खलाइनै रग्न बोनास रिजाखा अब हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलाइनै रग्न बोनास रिजागनाय थांनाय बिसुव बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा অসমতাইনি বনাস রিনানি বাগৈ सांग्रांसालो साखलाइखा हास्तेनि rangthong montri Pranajit Singha Roy फाइनै तालो एबा अक्टोबर तालनि पहिला वनो मताइनि बोनास रिजागनाय जत सेबक खलाइनै रग्न एदनि जराव थुरुक बर्षनि सेबक खलाइनै रग्न बोनास रिजाखा अब हाइखेनो ताबुक असामताइनो किटिंगै जत सेबक खलाइनै रग्न बोनास रिजागनाय थांनाय बिसुव बोनासनि रां 30 करोड़ फियाबा ताक्लाय बिसुवके बोनासनि रां 36 करोड़ फाइखा
অসমতাইনি বনাস রিনানি bagwi sangrong salo sakhwlaikha haste ni rangthong montri Pranajit Singha Roy phainai talo eba October talni poila wono mwtai bonus rijaknai joto sebok khlainai rokno eitni jorao thuruk borsoni sebok khlainai rokno bonus rijakha abo sebok khlainai rokno bonus rijaknai thangnai bisio 30 crore fiaba taklai bisio ke bonus ni rang 30 faikha